गिबियाव मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट खालामनो नागिरदों। जाय सानै सेंग्राया थांनाय 18 अक्ट'मोन ना, बैथि दाननि 18 अक्ट' साननैनि सिगां हरनैनि सिगां इनकाउन्टार होननानै बुंदों पुलिसफ्रा। पुलिसनि रिपर्ट बायदियै न'खरनि मानसिफोरनि बुंथिनाय बायदियै फेक इनकाउन्टार होननानै बुंदों। बेखौ लानानै जोंनि आसाम जोंनि बिटिआर सरकारा दा स्टाडि खालामबाय दङ। बे घटनाया माबोरै जानो मोना। बिसोरो मोनसे बाथ्राया सैथो, सानैबो म्यानमाराव ट्रेनिं लानाय हार्डकोर केडारमोन NDBS नि। सासे 42 बेचनि, सासे 43 बेचनि। आरो 42 बेचनि जाय जोमै होननाय थैनाय, बिथांनि बिसियाबो 42 बेचनिनोखा। गतिके जेरावहाय जों NDBS नि दैदेनगिरिफोरमोन, बिथांमोना जोंनि सरकार जोंनिनो सापर्टारमोन हिसाबै दाखालि बावैसिमावलागै, सिगां जियानो जायाथों दाखालि बावैसिम बिथांमोना जोंनि सापर्टारमोन हिसाबै सोमोन्दो थानाया पार्टीनि दैदेनगिरिजों, बै समनिबो दैदेनगिरि, दिनैनिबो जोंनि सरकारनि आं सासे सोद्रोमा हिसाबै आंजों सोमोन्दो थानाया बे साभाबिक। मानोना बिथांमोना मालाबा बिथांमोनाल' नङा, साफ्रोमबो NDBS नि केडारफ्रानो आंनि खाथियाव दिनै रिहेबिलिटेसन बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै फैयोमोन आरो बिथांमोन फैनायाबो साभाबिक। आरो बिथांमोना जे NDBS मोन बेखौबो आं क्लियार खालामो। बेनिखायनो आं सरकारनि जानानै बे बाथ्राखौ रोखा होनो नागिरदों, बिथांमोना NDBS नियानो जा बा गुबुन सेंग्रायानो जा, बिथांमोना जोंनि बर' फिसा। बिथांमोननि थैनायाव जोंहा गेदेर खहा जादों, बिनि थाखाय दाहाया जों सरकाराबो दङ। खिन्थु बेखौ सालिजेरि खालामनानै बियो थारैनो मा टाइमाव मावदोंमोन, बिनि फिथाइखौ जोङो मोननो थाखाय एसे सम लागोन। आं बेखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बेखौसो खावलायनो नागिरदों, फेरेंगानि मानसिमोन बा सोरनिबा मानसिमोन बेफोरबायदि होननानै दा बुंनायनि टाइम नङा। घटनाया माबोरै जानो मोनखो बर'नि गेजेराव, बेखौ बिजिरनायनिसो मोनसे टाइम। दा बेखौ लानानै राजखान्थि गेलेनायाबो गोरोन्थि। सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरदों, धुमकेतु बायदि बोसोरनि उनाव नुजानानै गोमोरलांनाय बै जोंलारिफोर बायदि दिनै जोंनि गेजेराव जों गावनि फिसाफोरखौ ब्लाडसेड खालामनायखौ लुबैया। बे खोथाया स्पष्ट। खिन्थु मोनथिस्लाबाजासे सोरनिबा फाव फान्दायनायावहाय गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनो थांनायाव सोरखौबा इनकारेज होनानै गाज्रि खामानि मावनायाव माबा मोनसे हरखाब जाब्रबथाय जायोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौथ' जों लानो हाया। मानोना हरखाबै जों बेखौ मिथिस्लाबाजासेनो जालांदों, जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जाथावना नङै मोनसे सिमाङावबो साननो हायै मोनसे जाथाय। आरो बेखौ जों मालाबाबो जाहोनो नागिरा। आरो बेखौ जोंनि बिटिआर सरकारा इनभेस्टिगेसन खालामगोन आरो बेखौ जोङो सं दाननानै सैथोआ मा बेखौ जोङो दिहुननो नागिरगोन। जाबनाय आरो दानखौनो लानानै दायो मोनसे थासारिया राजखान्थि बायदि सोलिगासिनो दं। बे खेत्रआव नोंथांमोना बिटिआर सरकार जानानै दाजाबनाय दानखौना माब्ला मोगथां मोनगोन आरो माबायदि प्रसेसआव दं आरो बिनि जायफोर माने एलिगेसन होबाय दं बेनि सायाव मा क्लियारिफिकेसन दं? जोङो जारिमिन आरो प्रेक्टिकेल बेखौ स्टाडि खालामनो गोनां। जारिमिन बायदियै जोंहा सोरनावबा बिनांगौनि गोनांथि गैया, नङा होमबा? जोङो 7000 बोसोर जाबाय बे बर' हादोराव आसाम बुरलुंबुथुर जौगोनायाव रायजो जाबोनाया। 7000नि उनाव जोङो गासैबो खोमानानै लादों। दिनै जोंनि अस्तित्वआ गैयै बायदि जालांदों। बेवहाय जोंहा बिनांगौनि गोनांथि गैया, बे बाथ्राया सैथो। खिन्थु दिनैनि बे डेम'क्रेसि हादोराव जेरावहाय जोङो डेम'क्रेटिकेलि मावनो गोनां खामानि, बे खामानिखौ मावनो थांनायाव माखासे हेंथाया फैखायो, बे साबाब। आरो बे हेंथा गोनांखौनो हेंथा गैयि खालामनानै जोङो मावनो थांगासिनो दङ। दानिया हेंथाया जोंनि मानसियासो होदों, गुबुनफ्राथ' खाबु लाखागोन। जोंनि मानसिफ्रा होखारलाबायदों, जोंनि हाखौ जोङो थरसेबो होगारा। आरो बाबा दुलाराय नर्थ इस्टआनो जोंनिमोन होनबा जोंहा माबा गोरोन्थि जागोन नामा? मोनसे समाव लवार भुटानाबो जोंनिमोन। लवार भुटानावबो बर'फ्रा दिनैसिम रायजो जानानै दङ। बांलादेशनि माइमेनसिं एरियाबो बर'फोरनिनो मोनसे थावनिमोन।
नेपालनि मोनसे पार्टआबो बर'फोरनिनो थावनिमोन बेखौ जों बुंनो नाङा गोदोनि हिस्ट्रि आगु हिस्ट्रियासो बेखौ बुंदों बिदि होननानै जोंथ' गासिखौबो डिमान्ड खालामनो हाया आरो बिदि होननानै बुरलुंबुथुर जौयेनखौबो जोङो नागारनायाबोथ' जोंनि बाथ्रा नङा आरो जों नागारनायनि बाथ्राखौबोथ' बुङाखै जोंहा जा दंखायो बेखौ जों नागारा जोङो जा बोरै बारायनो हागोन बेखौसो जोङो नाजागासिनो दङ मोनखानायखौ नागारनायनि बाथ्रायानो थानो हाया बेवहाय बेखौ लानानै मानो पलिटिक्स खालामनो जों बुंस'नो हाया आरो बे पलिटिक्स खालामनायनि गुबै थांखियानो जादों बिसोरो मालाबाबो गावनि अस्तित्वखौ सेल्फ इन्टारेस्ट गिबियाव जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि बर'नि इयुननि जौगासारनायखौ थांखि लानानै जाय जोंनि बर' रादाब बुथुमगिरिफोरा गावखौ खस्थ' खालामदों बिथांमोन साफ्रोमबो रादाबनि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम आं गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय नैथियाव बेखौनो बुंथिनो नागिरदों दिनै जों जा बिटिआर सरकारनिफ्राय स्पेसियेलि चिरां आरो क'क्राझाराव थानाय एक्स एनडिएफबि-एसनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे जोङो मोननै जिल्लानि मोनसे जथुमा खुंनाय जादों बेंटल कलेज बा बेंटल फरायसालिमायावहाय बिनि गुबै थांखियानो जादों जोंनि गेजेराव मोननाय आरो मोनैखौ लानानै माखासे गोसोआवहाय गोनो गोथो जाबाय दङमोन थांनाय एकर्डनि समनिफ्राय दिनैसिम जोंनि एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनजोबाखै बे सैथो बाथ्रा मोनैनि गुबै जाहोनानो जादों जोंनि एनडिएफबि-एसआ 4036 जोंनिफ्राय लिस्टखौ साबमिट होनाय जादोंमोन बेनि उनाव माखासे थालांनाय हार्डक'र केडारफोर थालांदों बिथांमोना 75 बे 75खौ दाजाबनानै 4111 सा जादों बेखौ जोङो साबमिट होनानै दा गोदानै स्क्रुटिनि खालामनायनि थाखाय दिनै होनाया लेट जादों गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बे रिहेबिलिटेसन पेकेजखौ बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जादों बे बुस्थुखौ जों क्लियार खालामलायनाय जादों बेनि अनगायैबो जोंहा माखासे केस दङ जेरै आउटसाइड आसामनि गुबुन गुबुन स्टेटफोरनि केसफ्रा दा जोंनाव कर्टनिफ्राय फैगासिनो दङ सामनजारि बेफोरखौ जोङो माबोरै समाधान खालामगोन बेखौ लानानै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गिदों आसामनिफ्राय अरुणाचलनिफ्राय आंहा केस फैदों कर्टनिफ्राय बहाबा नागालेण्डनिफ्राय बहाबा मणिपुरनिफ्राय सोरनाबा मिजोराम सोरनाबा मेघालय सोरनाबा बेंगलनिफ्राय फैदों बेफोर समस्याखौनो जोङो समाधान खालामनो सावरायनाय जादोंमोन आरो दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो फोरमायनाय जायोदि सोरहाबा जुदि अरुणाचलाव केस दङब्ला सोरहाबा जुदि नागालेण्ड मणिपुर मिजोराम मेघालय बेंगल बायदिसिनायाव एनडिएफबिनि मुङाव केसफोर दङबा बा बिथांमोननो समन जारि फैदोंब्ला बिथांमोना गोख्रैनो आंनि वाट्सएपआव बे बावैसोनो फैदोंब्ला बिथांमोननि केसखौबो जोङो बोखांनो हानाय बायदि फोजोबनो हानाय बायदि बै लेखाखौ ओजोंनिफ्राय हरनाय कर्टनिफ्राय हरनाय समन जारिखौ आंनो हरनो थाखाय नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय जाबाय आरो बेफोर गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो जथायै जोंनि गेजेराव गोनो गोथो दाथाथों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोननाय मोनैखौ बाथ्रा फाननानै बा थुनज्लायनानै बा थुलुंगानानै माखासे राजखान्थि गेलेनो नागिरदों बिनिफ्राय सांग्रां जानांगौनि बाथ्रा लानानै जोङो सावरायलायनाय जादोंमोन